जों दिनैनि बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि माखासे थांखिफोरखौहाय फोरमायनो जों आखायाव लानाय जादों। दा जोंनि माखासे थांखिफोरा जाहैबाय, जों 2023 मायथाइयाव BTC गभर्नमेन्टजों खुंजानाय टेट आनजादाव उथ्रिसारनो हादोंमोन। दा जों माखासे नवोदयानि फरायसालिनिफ्राय बारग'नाय बिजाथिफोरा टेट आनजादखौ उथ्रिसारनो हादोंब्लाबो गोबां जेंनाजों जों मोगा-मोगि जाबोनो गोनां जादों। दा दिनै जों बेखौनो फोरमायनो सानदोंदि जे BTCआव थांनाय बारावहाय 17 जानुवारि 2024 मायथाइयावहाय LP आरो UPनि फोरोंगिरि थिसनथाइ जालांदोंमोन आरो बे थिसनथायावबो जोङो जेबो मेरिट लिस्टआव गाखोआलासे जोंखौ गालांनाय जादोंमोन। लोगोसे आरो दानि नैबे सोलिफुबाय थानाय टेट आनजादावबो टेट फोरोंगिरि थिसनथाइ समावबो जोंखौ डकुमेन्ट भेरिफिकेशननि समावहाय माखासे इमेल बा बड' साबजेक्टनि सायावहाय जुक्ति होनानै गालांनाय खोथाखौ जों मिथिनो मोननाय जादों। लोगोसे जोंखौ डकुमेन्ट भेरिफिकेशनावबो बे जेंनाखौ खालामनाय जादों आरो दा जोङो बिनि सायावनो माखासे खोथाखौ बुंनो सानदों जे एडभार्टाइजमेन्टआव होनाय माखासे कन्डिशनफोर, जे कन्डिशन अफ रिक्रुटमेन्ट, बे कन्डिशन अफ रिक्रुटमेन्टनि मथेब्ला 3 नाम्बाराव लिरनाय दं जे द लेंगुवेज वान अफ द आसाम टिचार एलिजिबिलिटि टेस्ट, माने बाव आसाम टेट बा C टेट बा BTC टेट बाव होनदों candidate shall match the medium of the school wherein the candidate wishes to apply. As for example, if a candidate wishes to apply in an Assamese medium school, the candidate must have language Assamese as language 1 in the Assam TET, C TET, BTC TET. Likewise, for Bodo as Bodo language school, the candidate must have Bodo as language 1 in Assam TET, C TET, BTC TET, conducted by the Elementary Education Department, Assam. दा बेबायदि टेट आनजादाव लेंगुवेज 1 हिसाबै जोंहा मा थानांगौमोन, बर' बा एसामिस बा बेंगलि बा हिन्दी। दा जोंहा बर' मिडियाम हिसाबै टेट आनजादाव बा टेट सार्टिफिकेटआव जोंहा बर' लेंगुवेज 1 जोंनो जोङो पास जानो हानाय बा उथ्रिसारनो हानाय। दा बे क्राइटेरियाखौ रिक्रुटमेन्टनि कन्डिशनावबो लिरनानै दंखायो रोखा-रोखानो। थेवब्लाबो जोंखौ माखासे जालांनाय समावहाय जे एडभार्टाइजमेन्ट बाव जोंखौ गालांदों आरो दानि फैबाय थानाय नैबे सोलिफुबाय थानाय BTCनि टेट खुंथाय टेट माबायावबो एडभार्टाइजमेन्टआवबो जोंखौहाय डकुमेन्ट भेरिफिकेशनाव गोबां बेले-बेजे खालामनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो बेखौहाय डाइरेक्टर सारनाव जों सोंहैदोंमोन। दा सोंहैनायनि उनाव सारा बुंहरबाय जोंखौ जे नोंसिना क्लास 10आव बर' गैया, इमेल गैयिनि थाखाय जों नोंसोरखौ रिजेक्ट खालामनाय जादों। दा इमेलनि खोथायानो जोंहा नैबे एडभार्टाइजमेन्टआव खुनु बेरखाङाखै, बेवहाय रोखा-रोखा दंजोबो, बाव इमेलनि खोथाया बेरखाङाखै। क्लास 10आव जे बर' थाथारनांगौ बाव बिदि खुनु लिरनाय गैया। दा बेखौ नायोब्ला जोंहा इडुकेसन डिपार्टमेन्टनि जे डाइरेक्टर सार बिथाङा माखासे एडभार्टाइजमेन्टनि रुलफोरखौ बा कन्डिशनखौ मानियाखै, बिथाङा इलिगेल भाबै थांनो नागिरदों। थांनाय बारावबो जोंखौ केन्सेल खालामबाय, एबारावबो जोंखौ बेबायदिनो फिन मावफिननो नागिरदों, बेखौ जों बुजिदों। लोगोसे बेबायदि बुंनायाव जों बुंदोंमोन, सार आसामावबो दि बेबायदि रोखोमैनो होयो जे टेटआवहाय लेंगुवेज 1आ बर' थानांगौ, अब्लानो दि बियो केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हायो। नाथाय जोंनि BTCआव मानो बेबायदि, एडभार्टाइजमेन्टआवबोथ' सेमानो। दा बेबायदि बुंनायाव सारा बुंबाय, आंहा होनो गोसो दं, नाथाय आं मा खालामनो, आंहाबो प्रेसार दं गोजौनिफ्राय। दा जों होनबाय सोरनि प्रेसार जाथावौ। दा बिदि बुंनायाव सारा होनबाय, थां नोंसोर साहित्य सभाजों एसे रायलायो, साहित्य सभानिफ्राय जुदि पारमिसन मोनोब्ला बा एलाउ खालामोब्ला आं सोनो हायो। दा बेबायदि खोथा बुंनायाव जोङो गोबांबार साहित्य सभाजों जोङो रायलायदोंमोन। जोङो आफादगिरि सारनावबो जों थांदोंमोन, बेनिफ्राय नेहाथारि सार, जोङो नीलकान्त गयारी सारजोंबो गोबांबार रायलायदों। दा सारा बुंदोंमोन सिगां टाइमावहाय जेब्ला जोङो कन्टेक्ट खालामो,
जागोन जे नोंसोर नवोदयानिफ्राय टेट पास जानाय बिजाथिफोर हिसाबै जों खोनादों जे नोंसोरो बर' दं बा बर' मिडियामनिफ्राय थांनाय माखासे केन्डिडेटफोर दं बेखौ बुंदोंमोन आरो मावना होगोन जों एबाराव सिन्था खालामनाङा जागोन बे खोथाखौ होदोंमोन। नाथाय बेबायदि बुंसेयावबो बुंनानै जोंबो मानिना लाबायमोन नंगौ। दानिया जेब्लानाखि भेरिफिकेसन टाइम जायो अब्लासो जोंनाव बेबायदि जेंनाया आरोबाव नुजाफैफिनबावबाय आरो फिन जोङो रायलायबाय। बेबायदि रायलायनायावबो जोंखौहाय आरोबाव गुबुन आलदा खोथा बाहायनानै आरो बेबायदिनो दोनलांलायबाय। बेबायदिनो जोङो एबसुआवबो थांदोंमोन, दिपेन बर' सारजोंबो जों रायलायदोंमोन। नाथाय बिथांमोनाबो जोंखौहाय खुनु मावना होनायनि जेबो राहाखौ लायाखै। लोगोसे गभर्नमेन्टआवबो जों थांदोंमोन, गभर्नमेन्टआबो जोंखौ इउपिपिएल सरकारा, बै समाव इउपिपिएल सरकारमोन, बिथांमोना जोंखौ जेबो जोंनि फारसे सानालासिनो जोंखौ नेवसिगारनानै बेबायदि खामानिखौ मावनो गोनां जादोंमोन। दा जोङो बेखौनो सानदों जे जुदि जोंखौ क्लास 10आवहाय बर' एमएल थाथारनांगौ होननानै नेवसिगारदोंब्ला जों बै समावहाय गामिनि एलपि आरो एमइ बे फरायनानै बर' मिडियामजों फरायनानै जोङो नवोदयानि जे एन्ट्रेन्स एग्जाम जायो सेलेक्सन टेस्ट जों बेवहाय क्वालिफाइ जानानैसो जोङो एडमिसन जाहैदों। बिनि उनाव जोङो 9सिम जों एमएल साबजेक्टखौ मोननो हादों। जों नेवसिगाराखै बर' एमएल साबजेक्टखौ, जों 9सिम बर' मोननो हादों। जोङो 10आवल' जों बर'खौ मोननो हायाखै, मानोना बे समाव सेन्ट्रेल बर्डआवहाय बर'आ हाबाखैनोमोन। दा जोंहा बेखौनो जों बुंनो लुबैदों जे 2017 सिमाव जायफोरा एमएल साबजेक्टखौ मोननो हायाखै बैसिमखौ जाहाथे जोंखौ मा खालामनांगौ, एबारनि फैबाय थानाय नैबे सोलिफुबाय थानाय टेट रिक्रुटमेन्टआव जाहाथे जोंनिखौबो कनसिडारेसन होनांगौ आरो कन्डिसन बायदि एडभार्टाइजमेन्टनि कन्डिसनफोर बायदि फल' खालामनानै जों डकुमेन्टखौ रिभेरिफिकेसनखौ जोंनिखौ खालामनांगौ आरो बेजों लोगोसे जों माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों जे बर' मिडियामनि प्रेफारेन्सनि खोथाखौ बुंदोंमोन जोंखौहाय साहित्य सभा आरो एबसुआ जोंखौ बर' मिडियामनि प्रेफारेन्सनि खोथा बुंदोंमोन। दा जों प्रेफारेन्सखौथ' बुजिदों नंगौ, बर' मिडियाम थांना थानायाव बर' मिडियामा प्रेफारेन्सखौ मोननांगौ बेखौ जों बुजिदों, नोंनायाबो नंगौ। नाथाय बर' मिडियाम होननानै माखासे जाय क्लास 1निफ्राय क्लास 10सिम बर' आयदायाव बा एमएल हिसाबै मोनसेल' साबजेक्ट लानानै क्लास 10सिम पास जादों बिथांमोना इंलिश मिडियाम, प्राइभेट इंलिश मिडियामाव फरायनाय। दा बैफोरबायदिया बोरै मोनखो? दा जोंबो बेखौ नायोब्ला जोंथ' बर' मिडियाम जेरै एलपि आरो एमइ बे मोननै माबाखौ बारग'नानैसो जेन एन्ट्रेन्सआव सेलेक्ट जानानैसो जोङो नवोदयाव एडमिसनखौ मोनदों। दा बेखौ नायोब्ला जोंहाबो मोनसे राइट्स थायो आरो बिथांमोननि जे बर' मिडियाम जाथारनांगौ होननाय बा बर' मिडियामखौ प्रेफारेन्स होनांगौ होननाय बे बाथ्राया खुनु जुक्ति गैया बेबायदि जायोब्ला। मानोना बै इंलिश मिडियामाव फरायनाय केन्डिडेटफ्रासो बर' मिडियामनिख्रुइबो बांसिन मोनगासिनो दं दिनैहाय। दा बेखौ साननानै बा बेबायदिखौ नुनानै जोङो दिनै नैबे मिडियानि थ्रुयै जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे दानि गभर्नमेन्ट जोंहा जोंनि बिडिसिनि चिफ मानाव गेदेर श्रीजुत हाग्रामा महिलारी सार आरो लोगोसे इडुकेसन इएम श्रीजुत रबिराम नार्जारी सार बिथांमोनखौ जोङो एबारहाय खावलायनो नागिरदों जे एबारनि बे खेबनि सोलिफुबाय थानाय डकुमेन्ट रिभेरिफिकेसनावहाय जाहाथे जोंखौबो सेलेक्सन लिस्टआव बा मेरिट बेसिसै जाहाथे डकुमेन्टखौ भेरिफिकेसन खालामफिनो आरो मेरिट बेसिसै जाहाथे सायख'यो बेखौनो जोङो खावलायनो लुबैदों आरो